लोगोफोर, आं दाबसे जायगा माने दाबसे जायगा माने हाग्राबारि गेजेराव मोनसे फुख्रि दं आरो बे फुख्रियाव बिराद दाउस्रि फेन्दा ना दाउ फेन्दा होनो बे मैगं थासोगारो आरो बे मैगंखौनो आं दिनै खानो होननानै थांदों। दाउ फेन्दा मैगं खानो थांदों लोगोफोर। आं बेखौनो दिनै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो होननानै दिनैनि भिडिअखौ लानानै फैदों। आसा खालामो लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थागोन आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो आं मैगंखौ माबायदि खादों आरो दाउस्रि फेन्दा मैगङा माबायदि बेखौ बे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। आं दा थांगासिनो लोगोफोरनि। बेवहायनो बिराद दंसोगारो नै दाउ फेन्दा मैगङा। दाउ फेन्दा माने दाउस्रि फेन्दाबो होनो आरो सोरबा सोरबा दाउस्रि फेन्दा होनो, सोरबा दाउ फेन्दा होनो। इलाय आं नोंथांमोननो देखायगासिनो। इलाय आं बेखौनो खानो फैदों आरो नै बिराद गिदिर गिदिर दंसोगारो नै। हाग्राबो बिराद गुदु, माने फुख्रियानो हाग्रा गेजेराव खासो नालाय, फुरा हाग्रा जोबसो नै बिथिं बेजों गासैबो सोरगिदिं हाग्रा जोबसो। बेयाव माने दैज्लांबाथाय बिराद फुल दै थाजोबखायो आरो बेफोराव गासैयावबो दै थायो नै बेफोराव। ओमफ्राय नै बेजों गासैबो दै थाजोबो आरो दा मेसें बोथोर नालाय रानजोब्बाय। आरो बे फुख्रिया ओरैबायदि हाग्रा गेजेराव ना, माने बेयाव हिनजाव मानसिफ्रा फैनोनो गिखायो आरो बे फुख्रियाव माने हारसिं सासे सानैजों हिनजाव मानसिफ्रा फैनो गियो जाहैदों आरो बे फुख्रियाव, माने ओरैबायदि हाग्रा गेजेराव नालाय। आरो मैदेरफोरखौथ' दा बुंखासै, बेयाव बिराद मैदेरफोर थायो आरो बायदिसिना बे मोसाफ्राबो सम सम फैलाबायो आरो। बेलाय आं नोंथांमोननो देखायगासिनो लोगोफोर, फुख्रिया बेनो, बेखौ आं दिन्थिदों लोगोफोर। बे जाहैबाय मैदेर ओंखारग्रा, नै बे मैदेर ओंखारग्रा लामा, बेजों मैदेर थाबायबोयो, बेजों मैदेर फालो ओंखारनानै स्लिम स्लिम जालायदों। आं जुम खालामनानै देखायदों भिडिअआव, स्लिम स्लिम जालायदों आरो मैदेर ओंखारनाया, मैदेर थाबायनाय लामाया बियो। माखासे बिबार बिराद दंसोगारो, बेखौ मा होनो, मोनामसु ना बोरैबा, माने बारा मिथिलायलाङा नामखौबो। मोनामसु माने सिख्लेबा बिराद बोरैबा मोनामथारो आरो बेयो बिराद दंसोगारो नै। समायना बारथारो बिबाराबो, ओरैबायदि समायना बारदों नै, जा समायना नुखादों बापरे। माने बे दखरसेल' आरो ओरैबायदि समायना बारखादों बिबाराबो। नै नालाखौ नाय माबायदि, नालाफ्रा ओरैबायदि माने दरसिसि जोबखा आरो दा सानखायसो आरो एसे मोनानांगौबाथाय एसे मोनाब्लि मोनाब्लि बेलासेबाथाय ओरैबायदि खोमसि जाजोबखायो आरो बेयाव सान नाङा नालाय, साननि पावारा गोलैया नालाय, ओंखाय एकदम खोमसि जाजोबखायो आरो। दा नै आं नोंथांमोननो देखायगासिनो बेयाव हाग्रा बारियाव माबायदि बे फुख्रिया आरो बे हाग्रा गेजेराव माबोरै। मैदेर खिखौबो देखायदों नै, बेनो मैदेर खिया नै। सोरबा सोरबा लोगोफ्रा फोथायनाय नङाना, ओंखायनो आं मैदेर खिखौबो देखायखाबाय आरो। नै बेजोंनो थांलाय फैलाय खालामो मैदेरा। इलाय नैबे मैदेर थाबायनाय लामाजोब गासिबो हाग्रानि औवा दङ बेवहाय। हाग्रानि औवा नुफेराखैबा नै लोगोफोर, माने हाजोनि औवाया बेबायदि जायो आरो। जानांगौ सोरबा सोरबा हाजो खाथिफ्राव थानायफ्रा नुबाय, आरो सोरबाथ' ओरै बांसिन गामि खाथियाव माने गामियावथ' गैखाया नालाय। दा नै आं नोंथांमोननो देखायदों बे हाजोनि औवा, माने हाग्रानि औवा आरो बेयो। बे माने थानायबो गैया, माने ओरैबायदि पातला बे औवाया गोबा आरो। इन्जुरफोर बानायनो थाखाय ओरैनो दाउ गन्द्राफोराव खोबजाबनो थाखाय इन्जुर बानायनायाव मोजां जायो। बे न' गिदिरफोर बानायनायाव इन्जुर होजाया आरो, गोबाथार नालाय बायग्रोबलाबायो। बेनो औवाया ओरैबायदि माने बेन्दों मानफबलायनायनि दा गोरलै गोरलै बिराद ओंखारसोगारबाय। बेवहाय बनबो लांनो फैयो गामिनिफ्राय, माने गामिनिफ्राय बारा गोजानाव जाया नालाय, ससे फैबानो मोनो। थेवब्लाबो माने हाग्रा गेजेरावखाय माने बांसिन माने मानसिफ्रा फैबा आरो माने फैब्लाबो ज' ज' फैयो। माने मैदेरखौ गिनानैनो माने बेयाव सासे सानैजों फैनो नागिरा आरो। आं दिनै माने मैगंखौ खानो होननानैनो बे मा दाउ फेन्दा मैगंखौ खाथारनोसै नागिरनो होननानैनो फैथारनाय जादों लोगोफोर। बेखाय बेजों लोगोसे आं नोंथांमोननो फुख्रिनि सोरगिदिं माखासे हाग्रा बारि आरो बे हाग्रा बारिनि सिनफोरखौ आं नोंथांमोननो देखायदों। बे भिडिअनि गेजेराव नोंथांमोना जुदि नायदोंब्ला गासैखौबो नुलांगासिनो दङ। बेवहाय लोगोफोर मानसिफोर बन लांफैनायमोन आरो नै मैदेरा माबायदि गाखोना गालांदों। बिराद मोजां रानना थाबाय नै दंफाङा, बायनायसो ना मानायसो मोनथाय, बायनाय जागोन। दैज्लाङाव अखा हानायजों गुग्रुबनाय मैदेर आगान, बियो मैदेर थाबायनाय माने मैदेर ओंखारनाय आरो। दंफांखौ नारदोंमोन खोमा मैदेरा। नै नाय मैदेर गानाय औवाफ्राबो माबायदि गेब्लेजोबखायो, ओरैबायदिखा आरो लोगोफोर। फुरा माने हाग्रा जोबखा बेवहाय, माने लांदां। नैबेजोंबो मैदेर लामा, गासैजोंबो सोरगिदिं माने मैदेरानो मैदेर, बेहाय मैदेरानो थाखाबाय थायो आरो। दैज्लाङावथ' दैज्लांसे, दा मेसेंसो, मेसेङावखाय एसे गोजानाव दङ खोमा। दा माने साननैसो फैलाय आरो साननैसो गोमालाय बिदि जाबाय थायो आरो बेहाय मैदेरा। नैबेनो मैदेर लामाया बेजोंबो दङ, नै बेजोंबो ओंखारो, बेजोंबो गाखोलाय ओंखारलाय खालामो आरो मैदेरा। बेखौबो आं नोंथांमोननो देखायबाय। फेन्दा होननाया बेनो जानांगौ, सोरबा सोरबा बेखौ सिनायखायो आरो सोरबा नुफेराखैबो जानांगौ। माने गुबुन गुबुन जायगाफोरथिं फुख्रिफ्रावनो बिराद थासोला बायो नालाय, बेखौ सोरबा सोरबा नुखाबाय। दा जोंनि ओनसोलाव बा जोंनि एरियायाव माने बे फुख्रि थाब्लाबो माने गैबाङा आरो, बिराद खमखा। बे दाबसेल' जायगायाव दंफैयो बियो, माने बे दाबसेल' फुख्रियाव रज'यो आरो। बेबो अरनबारि गेजेर, अरनबारिखौनो होननांसिगोन, माने हाग्रा बारि गेजेर नालाय बेयावसो बे रज'यो। आं दा बेखौ खानो फैदों लोगोफोर, नै आं दा खागासिनो। माने बेखौ जानो थाखाय बिराद इन्टारेस्ट नाङो आङो, माने बिराद गोथाव मोनखायो आरो। सोरबा सोरबा मोनामनायजों जानो हाया होनो, नाथाय बेफोरबायदि बुस्थुखौ, बेफोरबायदि मैगंखौसो माने जों जानांगौ, देहानि थाखाय मोजां जायो। जों ओरैनोसो मुलि होनाय मैगंफोरखौ जायै जायै ओरैबायदि माने देहाफ्रानो उसुबिदा जालायलांबाय। ओंखायनो बेफोरबायदि मैगंखौबो जागारबा माने देहानि थाखाय एसे मोजां जालाङो आरो। लोगोफोर आं दा बेखौ खागासिनो। नै सिगाङाव बिराद रज'सोगारोमोन, दा एसे खम, देग्लाय हाग्राया एसे बारा जादों आरो बेयाव। लोगोफोर बेवहाय थुनथुनि मैगंबो बिराद मोनसोगारो। सोरबा सोरबा थुनथुनि मैगंखौ मिथियाबो जानांगौ, बेलाय बेनो सिनायना लाखा। बेखौ थुनथुनि मैगं होनो, मैद्रु जानो बिराद मोजां आरो। बेखौबो माने इन्टारेस्ट नांखायो आरो जानो, बेबो बिराद मोजां, जानो थाखाय मोजां आरो, मोदोमना मोनजालायो बोरैबा गोथावथार। बेखौ थुनथुनि होनो। सोरबा सोरबा सिनायो, सोरबा सोरबा सिनाया आरो बेखौबो, सोरबा नुफेरदों सोरबा नुफेराखै। आलुफोरजों ओरैनो मैद्रु जानोबो बिराद मोजांखा लोगोफोर बियो। बे गासैबो थुनथुनिजोब, ओरैबायदि मोनखायो आरो बेयाव थुनथुनिखौ। नै बे गासैबो थुनथुनिजोब, बेयाव बिराद दङ थुनथुनि मैगङा। लोगोफोर आं नोंथांमोननो माखासे लाइफां दिन्थिनो नागिरदों। बे लाइफाङाव ओरैबायदि मोजां समायना समायना फिथाइ थायो आरो बिनि बिबाराबो ओरैबायदि समायनाखा। बेखौ माने आं जुम खालामनानै दिन्थिनो नागिरदों। नै बियो, बेखौ सोरबा सोरबा गराय लान्जाय नामा होनो, गराय लान्जाय फिथाइ होनो आरो। बेनि फिथाइखौ जायो जेब्ला बियो मोनोना, बिनि फिथाइया गोदै आरो, बेखौ जायो। ओमफ्राय दा बिनि बिबारखौ आं दिन्थिनो नागिरदों लोगोफोर। नै ओरैबायदि समायना बारखायो, सना मुखियानोसै आरो। जेरै सनाया बिराद गोमो माने मोदानलायोना, बेबायदि मोदानलायखायो नाय लोगोफोर। ओरैबायदि समायना नुखादों आरो बिनि बिबारखौ। सना ना सना, जेरै सनाया मोदानो जोंफबथारोना, बेबायदिनो बेबो जोंफबथारदों आरो, ओरैबायदि समायना। दा मैगंखौ खाखांबाय, माने थोजासेखौ खाबाय आरो, जेसेबांखिनि नांगौ बेखौ खाबाय। ओमफ्राय दा बेखौ लानो थाखाय आं मनाबो लाबोनो रोङाखै, प्लास्टिकल' गांसे फिसा लाबोदों, बे प्लास्टिकआवनो सोनानै लाना थांसै लोगोफोर। आं दा प्लास्टिकआव पेकिं खालामखांबाय, माने सोखांबाय आरो, पेकिंसो होनफ्लांलाय लांबायलै, बावलायलांफ्लाङोना मा मा बुंनांगौ। माने हाथायाव बायोब्ला बियो 20 थाखानि जाहैबायमोन आरो, मुथासेयाव 10 थाखा मोनो नालाय। दा 20 थाखानि मैगं खाबाय आं लोगोफोर, दा न' फारसे थांनोसै लोगोफोर।